रायजोफ्रा अननानै दसे सम बयबो ओरै नायहरनो थाखाय खावलायदों लोगोसे आखाइ खबनोबो खावलायदों बिथां सारा बैसागु थिलिखौ बेखेवनो लानाय जाबाय। आखाइ खबनानै हो सिङाव हाबलांनो थाखाय बे समाव सारखौ गुरै खावलायबाय लोगोसे थि हालामनि गासै बैसागुखौ सिबिनो फैनाय रायजो राजाफोरखौबो बे समाव होना मोसानो खाबु होदों आरो बे समनिफ्रायसो दा आसामाव थानाय गुबुन गुबुन हारिफ्राबो राजायानो बेखौ सनमान होनायखाय राजायानो बजबनानै लानायखाय दिनैनि सकल आसामिसफ्राबो असमियाफ्राबो बेखौ नाजावनानै बिहु उत्सब होननानै बिथांमोनाबो आरम्भ खालामो। खिन्थु बेनि सिगां
जोंहा 15 मिनिट जाबाय नाथाय जोंनि बे उन्दै उन्दै गथ'फ्रा बे परिबेसखौनो मोनाखै मोसौ थुखैनाय माखौ बुङोब्ला बिथांमोना बुंनो हाया अब्लाथ' जों बे परिबेसखौ बिथांमोननो होनांगोन ओंखायनो जोंहा मावनो गोनां खोब दङ बे बैसागुखौ ओंखायनो आं बुंदों सोरबा बैसागु खुंग्रायाल' जोङो खामानि मावनानै जों बैसागुखौ हमथानो हानाय नङा जों साफ्रोमबो दायथ' दङ ओंखायनो जों बे दायथ'खौ जों मावनांगोन जों जिहेतु हारि हिसाबै जों गोग्गायो बर'आ मोनसे गेरेमसा हारिमु गोनां हिसाबै बे हारिमुखौ मालायाव हमथाया जों गाव गावनो हमथानांगोन दा बे हिसाबै जोङो साफ्रोमबो गारजेनफ्राबो दायथ' दङ जोंनाव आं एसे खम नुयो नङाबो जानो हागौ भुलबो जानो हागौ जोंथ' गोदो बेहाय थानाय हिसाबै जों हारसा समाज राभा समाज सोरबा समाजखौ जों बारा मिथियामोन दा एमएलए जानायलाय जों बयनावबो थाङो हारसाफोरनावबो थाङो नेपालिफोरनावबो थाङो गुबुन गुबुन जाथिफोरनावबो थाङो खिन्थु जों हारसाफोरनाव मा नुयो रंजालि बैसागुआव
एकदम गावनि गथ' गथायफोरखौ सादर मेख्ला गानहोनानै ब्लाउस गानहोनानै एकदम देलायहोनानै आरो हौवासा उन्दै उन्दैफोरखौ धुति गानहोनानै धुलखि फिसा फिसा लाहोनानै पेपा गंगोना लाहोनानै एकदम बैसागु थिलियाव फुङाव लाना थाङो एकदम बेरेफुंजानि बयबो जमा थाङो ओमफ्राय हौवाफ्रा मा खालामो माने धुति पायजामा गाननानै बिथांमोना बयबो माने बिहुनि बिहुवान लानानै बयबो थांजोबो आइजोफ्राबो बयबो सादर मेख्ला गाननानै थांजोबो ओमफ्राय बिथांमोननि बैसागुखौ आं ओरैबायदि नुदों जोंनिख्रुइ एसे साबसिन आरो बिथांमोननि पार्टिसिपेसना खिन्थु बेवहाय जोंनावबो एसे खम आंनि नुनायाव जोंनि गथ'फ्राबो खोब गोसो गुदुं जोंनि फरायफुनाय बे उन्दै उन्दै गथ'फ्रा बे फरायफुनाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों एसे इनकारेज खालामनांगौ जों मदद होनांगौ जोङो खस्थ' खालामनानैब्लाबो बे उन्दै उन्दै गथ'साफोरनो जों जुदि दख'ना फिसा बायना होयोब्ला ब्लाउस फिसा बायना होयोब्ला आरो बेसेबां साबसिन जागौ आंथ' मालाबा मालाबा नुयो जोंना हिन्जावसा गथ'फ्रा दख'ना ब्लाउस मोनैनि एकदम बिमानिखौनो सुख्रेबायनानै गानना फैनांगौ जायो नङासै मालाबा मालाबा